Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउस दङ चाइनानि हांजौआव खुंजानो गोनां एशियान गेम्स 2022 खौ फावसायबाय चाइनायाव करोना भाइरासनि बांबोनायखौ नोजोर बोनानै फैगौ 10 सेप्तेम्बरनिफ्राय 25 सेप्तेम्बरसिम चाइनानि हांजौआव खुंजानो गोनां 19थि एशियान गेम्सखौ फावसायनाय जाबाय खुंजानो गोनां एशियान गेम्सनि थावनि हांजौआ हादरनि देरसिन नोगोरमा सांहाइनि खाथि जायो जाय नोगोरमाया थांनाय 1 दाननिफ्रायनो लकडाउनाव दं खालारखौ फावसायनायनि उनाव एशियान गेम्सखौ माब्ला खुंनाय जागोन बिनि थि खालारखौ दासिमबो फोसावनाय जाथ'वाखै एबसुनि मावथिफोरा मैखोन जानायनि उनाव लोमजादों क'क्राझार जिल्लानि दतमा दखरा एबसुनि मावथि सानसुमै ब्रह्मजों लोगोसे अनिल सरगियारिया मैखोन जानानै लोमजायो मिथिनो मोननाय बादिब्ला दतमा दखरा एबसुनि मावथिफोरा थांनाय हरनि 8 रिंगा 30 मिनिट समाव मैखोन जानानै देहायारि नोरजिया जानायाव कसुगाव साब सेन्टाराव थिसनो बिनि उनाव साबसिन फाहामथायनि थाखाय क'क्राझार आरएनबि सिभिल देहा फाहामसालियाव थिसननाय जायो देहायारि नोरजिया जानाय एबसुनि मावथिफोरा दायो मोजां थासारियाव दं होनना मिथिनो मोननाय जादों बलिउड सावथुनाव बर' फिसाफोरा फाव खालामनो खाबु मोनदों बावैसो ट्रेलार रिलिज जानाय अनेक मुंनि बलिउड सावथुनाव सानैसो बर' लाइमोनफोरा फाव खालामनो खाबु मोनदों सा सानजा भारतनि सायाव दिहुननाय बे बलिउड सावथुनाव मुंदांखा फावखुंगुर आयुष्मान खुराना बिथांखौ गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामनाय नुनो मोनगोन आरो बे सावथुना 27 मेआव रिलिज जागोन बे सावथुनाव तामुलपुरियान वारियर टीमनि लाइमोन बर' फिसा बिरेन बर' भुबनेश्वर बर'आ फाव खालामनो खाबु मोनदों बे सावथुनाव बर'नि फिसा नब बर'आ सासे गिलु बालु उदखारिनि फाव खालामनो खाबु मोनदों बिसायख'थिनि सिगां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोआव 1 लाख लाइमोनफोरनो सरखारि साख्रि होनायनि खोथा होदोंमोन बे खोथा होनाय बादियै फैगौ 14 मेआव गासै 23,000 लाइमोनफोरनो साख्रिनि थिसनलाइ गथायगोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटनि गेजेरजों फोसावो बावैसो सान सिगां बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि डक्टर दीनानाथ बसुमतारी बिथांखौ आफादनिफ्राय एरख'नायनि उनाव दायो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथांखौबो बोख्लायनांगोन होनना ससियेल मिडियायाव दाबि आरो सोंथि खालामगासिनो मानोना तरेन बर' बिथाङानो हाग्रामा महिलारि बिथांजों थांनाय 13 आगस्ट 2020 मायथाइयाव क'क्राझारनि बाथौ कमप्लेक्सआव मेल जिरायनानै सावरायनानै बिटिआर गोरोबथाखौ रेजेक्ट खालामग्रोदोंमोन होनना गोबाङानो ससियेल मिडियायाव बुंगासिनो बारग' एनडिपि थामहिनबा बिटिआरनि एमसिएलए सायखं बसुमतारी उरुफे बिसावरायगोरानि सायाव नंखाय फोसावनायनि थाखाय एमसिएलए बिथाङा बर'नि निउज पर्टालनि सायाव ससियेल मिडियानि गेजेरजों गोख्रों फिननाय होदों बिथाङा लिरोदि गिबियाव गासै रायजो राजानिसिम खुलुमनाय जासिग्रोबाय एसे बावैसो ससियेल मिडियायाव बड'लेण्ड रादाब मुंनि पर्टेलाव फोसावनाय एमसिएलए अमर बसुमतारीनि पिएसअखौ बोखारबाय होननाया जोबोर मिनिथाव मानोना बिटिआरआव अमर मुंनि एमसिएलए नागिरबाबो मोनाखै आं अमर होननानै बुंबा एमसिएलए 13 नं चिरां बियाब सायखं बसुमतारी उरुफे बिसावरायग्रा बिटिआर सिगनेटरि बिमा बिफा अननानै दोननाय मुंसो अमरा बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटर एबा एडिटरा बे नंखाय बाथ्रा आरो फिल्डआव भिजिट खालामालासे न'आवनो थानानै फोसावनायनि सायाव गोख्रों राहा लानांगौ मानोना जोंनि दलनि मान सन्मान हानि खालामनाय जादों आरो बे भुलनि थाखाय रायजो राजानि सिगाङाव निमाहा लानांगौ होनना तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर दखरा एबसुनि आरो दायो बाक्सा जिल्ला एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि बिबानाव थानाय फुकन दैमारि बिथाङा केन्सार बेरामजों जुजिगासिनो दं तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर रामपुर सारखना गामिनि थागिबि बिपेन दैमारि आरो तिजिबाला दैमारिनि फिसाज्ला फुकन दैमारि बिथाङा मुम्बाइनि टाटा मेम'रियेल हस्पिटालाव केन्सार बेरामनि फाहामथाय लागासिनो बिथांखौ फाहामथाय होनायाव गोबां रांनि गोनांथि जानायलाय बे होनाय एकाउन्ट नाम्बाराव राङारि अनसुंथाइ हरनानै एसे हेफाजाब होनो थाखाय खावलायनाय जाबाय दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।